हेलो लोगोफोर गुड इभिनिं नै आंहा बेलासिनि खर' स्रां मोननायनि साहा लोंनो नागिरदों साहा फुदुंगासिनो सनाफोर दिनैहाय सानसे अखा हादोंना लोगोफोर जोंनिथिंजाय बोथोरा जाब गुसु आरो नै आंहा दा ओंखाम संनायनि सिगां साहा बानायगासिनो नोंथांमोनखौ साहा फुदुंनायनिफ्रायनो दिनैनि ब्लगाव बरायनानै लाग्रोबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै साहा फुदुंबाय आरो नै गाइखेरखौ जाननानै लाग्रोबाय आङो साहापात इरि होथ'वाखै लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै साहापात होनोसै एलाइसि साहा फुदुंनोसै लोगोफोर गाइखेरखौल' जाननानै लाग्रोदों बोथोरा गोजां बोथोर बायदि मोनो सान्दुं दुंबाथ' अयथासार गरम जासै आमाय मोननोसो नागिरलायसै दा बायदियाव ना लोगोफोर आङो दा साहा बानायबाय थानोसै लोगोफोर आंना साहाया जाबायानो लुनोसै आंहा जा साहा लोंसै मेथाइ गैया दिनैहाय नै साहा गोजासो गाइखेर साहा आइयै बिनानावा बिब'खौ बामगासिनो नै मालाय बिब' बिनानाव अनलायलायदों नों बामदों आब'खौ ए उम्मा बावनो आयौ खुदुमलायबावबायसो बिब'खौ उम्मा जालायबावबाय हायया सियाबो लोंगोन नोंबो लोंगोन मा इयाव नोंबो लोंगोन दे लोंदो साहा लोंसै न'नि गोजा लोंसै होननानै बुंबाबो आयंआ मैखोम होननाया लोंथोंसै होनबाबो सासे लेंफैबाय थायो ओंखाम जानो फैदो होननानै दे जिरायनानै मा साहा लोंनो थाबाय थाखो सिख्लाफ्राबो जि मोजां मोजां दख'ना गाननाय जोंहा साहा लोंनायनि सावरि न'नि गोजा ओंखाम जागोन बेलासिनि साहा लोंदों लोगोफोर मा होनदों नानिया सोरा माइ फिसाजो फिसाला सालांगोन आं दिनै खुलुमबायनो खुलुमहरदो होनबालाय दे ओम नमः शिवायदो नै ओंखामखौ संबाय लोगोफोर मोनानि संनाय आलुजों दाउ दाउ संगासिनो आलुजों दाउ संगासिनो लोगोफोर लोगोफोर जोंहा दा नै ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै मोनानि ओंखाम सनाफोर नै आलुजों दाउ सबाय बिमा आलु नै मैथाजों ना ओमफ्राय दालि जलसो सनाफोर नै जानानै लाग्रोनोसैलाय लोगोफोरनि आंहा दा खुरखांजोब्बाय नानियाबो उन्दुबाय आरो बाजाबाय आं दा ओंखामखौ बानायनानै जानोसै सनाफोर ना गोरलै गोरलैनि मुलाजों मैथा दाउ बेदरजों
जों आलु बानायबाय आरो बेबायदि भाजा दालि जल संनानै मैथाजों ना लोगोफोर दा जाना लाबोनोसै नै गासिबो ज'नो न'नि गोजा जोंहा दा जागासिनो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै बाय बाय सनाफोर बयनिसिम